जोंनियाव 79.99 मोजां दानि जाबाय कोयल नहीं गया गासिबो कम्बल माखासे कम्बल नांगौ ओरैबो सिगांथिंबो दंबावो आंना लोगोआ कम्बल नायगासिनो हारसिं जोमजानाय नै गासिबो कम्बल बायगासिनो आंना लोगोआ दामानो मिलायाखै KTM शोरूम दायो जों थांगासिनो ओंख्रि लायनो पानिपुरि जाहैनि र' एसे देखायबाय थागोन र' KTM शोरूम हन्डा शोरूम बै कम्बल बायनो नागिरदोंलै दामानो मिलायजायाखै माबा लागे लोगोआ नैबेखौ 10 थाखानि मोनसे बिबाय आयु हाबाब और कौन सा सब्जी लगा मामा ना सब्जी नहीं ऐसे सब्जी क्या लेकर करने का है मुझे बड़ा मजा गया दो दे दो पानी आरो फुरि जानो नागिरदों लोगोफ्रा पानी आरो फुरि नैबे जाबाय स्पेशल सिंग्रा लाइफआव 40 थाखा मोनसेयावनो जानायना नायनि र' बोरै जानायखौ देखायथ'नो हानाय नंला पानी आरो फुरि जानानै बोरैबा मोनलाजोब्बाय जाखांबाय पानी आरो लगा रहा है अभी वीडियो चल रहा चल जाएगा अभी रोड क्रॉस के दिखा रुक रहे चला रुक रहे चला रोड क्रॉस बार गोवा चल रहे पंकज आगे चल उसको जाने दे रोड क्रॉस चला रोड क्रॉस खालामनो बायदि गिलाजोबखायो आंथ' दावनानै थांबा सेस जागोन ना माला एकदम भरोसा गैयालै बे हन्डा शोरूम माखौ ब्लग भिडिअ बानायदोंसै आं हगारगोन ना हगारा नायनि र' हगारनो हागौ नैबे हन्डा शोरूम ओमफ्राय ओइयाव र' KTM dong, देखायनां र' KTM Benelli showroom जोंना सुशील शोरूम TVS का
फाइनालि सफैबाय शपिं खालामनानै मा मा लाबोदों र' देखायनि आनबक्सिं खालामदो मा मा लाबोदों नैबे जाबाय थोरसि देब्रा आनबक्सिं खालामदो नैबेयाव माखासे जाग्रा दं बेखौ देखायथ'ला लुगैगोन ना नायग्राफोरा नैबे जाबाय थोरसि सुग्रा ब्रास थाखा फैसा गैया ना साबोन बायदिसिना दंजोबो इया साबोन गोजा गासिबो आरो जेबो गैया खम लाबोदों बेखिनियानो